마트라고 시크라 소동타라라이 하바사카나이 사이가카나이 웨스자나리 우리나미타나이 아두가리 빈정부스야 zulilana signamali Hello guys, खुलुमबाय, नमस्ते गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ जों बरायबाय लोगोफोर जों दिनै आरोना दिनै माने आङो आरोना दिनै सिनेमा नायनो थांगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ ओमफ्राय मा सिनेमा नायनो थांगोन आङो ओमफ्राय दायो नङा आरोना दा मोनायावहाय थांगोन खोन्थाखाबाय आरोना ओमफ्राय फिल्मानो जाहैबाय जांख्रिथाय मामोन जांख्रिथायनि थैसाम आरोना ओमफ्राय नोंथांमोना सोरबा सोरबा नायखाबायबो जानो हागौ ओमफ्राय आं नायाखै दे खिन्थु दिनैसो नायनो थांनो नागिरदों आरोना माने जोंनिथिंजाय दिनैसो देखायगोन दिनैसो देखायगोन आरोना जोंनिथिंजाय ओमफ्राय सोर सोर नायखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो माबायदि ओमफ्राय ओरैनोथ' खोनानो मोन्दों मोजां होननानै फिल्मखौहाय आरोना आरो मार दुखुबो गाबनोबो ओंखारो होननानै दावराव खोनानो मोन्दों आरोना ओमफ्राय ओरैनोथ' आं ट्रेलरखौ नायदों आरोना मोजांखौनो जागोन बायदि मोन्दों ट्रेलराव नायनानैहाय आरोना ओमफ्राय नायनोसै माबायदि जायो मेगनजों नायहैनोसै दिनैहाय माबायदि मोजां जागोन ना जाया ओमफ्राय ओरैनोथ' मोजां जागोन सानदों ओमफ्राय सोरबा सोरबा नायखांनायफोरा आरोना मोजांखौनो होनना बुंदों ओमफ्राय आंबो दिनै निजेनि मेगनजों नायहैनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय बोथोरासो बारा थिग नङा आरोना अखा हायाबा मोजांमोन आरो दाख्लैनि बायदि जाहाथे प्रेमियाम श' खालि जेरै जानाय पेन्डेल होरि बारजों बायदोंमोन ना बेफोरबायदि दा जाथों आरोना मोजाङैनो मोजां दिन्थिथोंसै बोथोरा मोजां जाथोंसै आरोना ओरैनोथ' खोबहां हाहां बा सान्दुं दुंहां जाबाय दं आरोना दिनै दाख्लैफोरथ' आरो अखायानो हागासिमोन ओमफ्राय नै जोंहा टिकेट लाखादों आरोना माने सिजोन टिकेट ब्रा होलांदों बेखायनो नायनो थांसै आरोना नैया गांनै लाखाबाय बोरायनि गांसे आंनि गांसे सानैजों आरोना सानैनि 100 टाका नायनोसै आरोना माबायदि जायो नोंथांमोनाबो नायलांदो आंजों लोगोसे लोगोफोर ओरैनोथ' भिडिअखौथ' देखायनो हाया थेवबो आंजों लोगोसे नायलांदो आरोना बेसेबां माबायदि जायो फिल्मखौ नायलांदों आंजों लोगोसे नायफादो लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर मा होनो डाइरेक्ट फिल्म हलाव लोगो मोनसिगोन आरोना थौदो नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम नायलांदो आंनि भिडिअखौ अननानै ओमफ्राय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलावहाय गोदान नायदोब्ला प्लिज साबस्क्राइब खालामनानै होदो ओमफ्राय लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम सिगांग्रो सहैनो हायो ओमफ्राय लोगोफोर नायनायजों लोगोसे अननानै लाइक मोनसे खालामना गालांदो बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आरोना आंनि भिडिअखौ थौदो सिनेमा हलाव लोगो मोनसिगोन आं दायोहाय स्टार्टिंखौ लाखाबाय आरोना ओमफ्राय दायोहाय मोनायावहाय देखायसिगोन नायलांबाय थादो ओंखाम ओंख्रि संखानोसै आरोना थाबनो ओमफ्राय सोरां बारांनो संखानोसै बेनिफ्राय सिनेमा नायनो थांसै आरोना जोंना फेमिलि थांसै आरोना ओमफ्राय माबायदि जायो नायलांदो आरोना लोगोफोर जोबजासिम नायलांदो जाबाय आरोना ओमफ्राय थांबाय थानोसै नै ओंखारबाय जाखांबाय लोंखांबाय ओंखारबाय सिनेमा नायनो रेडि एक्साइटेड आरोना बिराद मानसै दाखालि जायैनि दिनै मानसिया नै लोगोफोर जोङो सिनेमा थिलियाव मोनफैबाय आरोना नै ओरैबायदि मानसि माने एकदम टिकेटानो जोब्बाय आरोना टिकेट जोबनानैबो माने मानसिफोरा ओरैबायदि गोबां नालाय ओमफ्राय एक्सट्रा टिकेट बानायबावलायबाय आरोना बानायग्रा माखा ओमफ्राय नै ओरैबायदि मानसि जादों जे टिकेट एक्सट्रा बानायबावनानै सियार सादेरसिगोन सियार गोदान होबावलायनाय आरोना ओरैबायदि मानसि जादों जांख्रिथायनि थैसामखौ नायनो थाखाय गासैबो रेडि आरोना बिराद एक्साइटेड नै जोंहा नायग्राफोरा मेथाव जोंहानो फिसालायानो जोंहा बिराद एक्साइटेड आरोना नायनो थाखाय लोगोफोर माबायदि
माबायदि मानसि जादों नायलांबाय थादो Baba Mohamaya Mondirang Suni Landana Hanya Baba Mohamaya Masih kita naik Kakala berlari Lai लोगोफोर नायदो माबायदि हाउसफुल पुरा बुंजोबनानैबो बाहेरमानि मानसि जादों आरोना ओरैबायदि बाबु सिनेमा गेदेर मोनसिगोन ना Pam di situ. Hei gitu, hei kita. Kita. Ngeranya Begau Buku berada di level buri. Oरैबायदि मानसि जादों मानसिया बुंफबजोबदों टेन्टआव नंगारदों सिनेमा नायनानै आरोना लोगोफोर सिनेमाखौथ' नायखांबाय हराव ओमफ्राय नोंथांमोननो आं खोन्थानोसै आरोना सिनेमाखौ नायनानै माबायदि मोनखो मा नुखो सिनेमाखौ माबायदि नुखो आरो माबायदि जाखो नोंथांमोननो खिन्थानोसै आरोना आङो जाय नायखांबाय मोनथिखागोन सिनेमाया माबायदि आरो माबायदि जायो नायखांबा नायनानै माबायदि मोनो जाय नायाखै खोनासंदो आरोना जाय नायखांबाय मोनथिखागोन माबायदि मोनदों आं खोन्थानोसै ओमफ्राय आं माबायदि मोनखो नायनानै फिल्माथ' मोजाङानो आरोना ओमफ्राय मोजां मोनदों आङो नायनानै स्ट'रिया जोबोर मोजां मोनदों आङो ओमफ्राय जोंनि बर' फिसाफोरा हारिनि थाखाय नांनानै
हारिनि थाखाय मानो दावहा नांनो गोनां जाखो आरो दावहा नांनानै माबायदि जाखो इनाय अनागारि बुथार जाबाय पुलिसफोरजों नायगार गावथार जानाय आइजोफोरा जिनाहारि खालामजानाय ओमफ्राय बिदिनो आरोना जोंनि बर' फिसाफोरा हाग्रायाव थांनाय गथ' गथाय गारनानै बिसि फिसाय बिमा बिफा गारनानै हाग्रायाव थांनाय आरो पुलिसफोरजों आर्मिफोरजों माबायदि गावथार जायो आरोना हारिनि थाखाय दावहा नांनानै बेसे दुखुथिया आं काहानिखौ जोबोर मोजां मोनदों जाहाथे मानो होनब्ला बियोहाय रियेल काहानि जोंनि बर' जारिमिनाव जाफ्लेबाय थानाय माने दाबोथ' जोबनो थाङाखै जोंनि बर' हारिनि दाङाबाजिया आरोना गोदोनिफ्रायनो जोबाखै दासिमबो जोबनो थाङाखै जोंनि बर' हारिया मालाय हारिजों गादबजानाय नासयजानाय बेखायनो जोंनि बर' हारिया गासैबो खौसे जानांगौ आरो आरो जेरावबो दावगानो नाजानांगौ आरोना गासैबो खौसे जाब्लानो जों जौगानो हागोन जोंनि बर' हारियाबो जौगागोन आरोना ओमफ्राय काहानिखौ आं जोबोर मोजां मोनदों ओमफ्राय नाथाय मोनसेल' दुखु मोनदों जे माने नायबावगौमोन आरो फिल्माथ' बि कन्टिनिउ जाना थाबाय लोगोफोर ओमफ्राय माने नेक्स्ट पार्ट 2 ओंखारनायनि चान्स दं आरोना माने जोबजोबासै फिनिशिंखौ आं मोजाङै नायजोबनो सानदोंमोन नाथाय फिनिशिंआनो गैया जायासै आरोना आङो माने आसा थाबाय आरोना नायबावगौमोन जादोंमोन आरोना ओमफ्राय जियानो जादोंला दायोथ' आरो गैलानो नालाय नेक्स्ट टाइम ओंखारबाथाय आङो नायथारगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय जाय नायदों मोजां मोनदों जानांगौ निस्सय आंबो मोजां मोनदों आरो गाबनायाथ' गाबदों आंबो मालायफोरा जेरै आंबो गाबदों आरोना नायनानै जोबोर गाबनो ओंखारदोंमोन नाथाय जोबोर हमथादों आङो रोसो गाबदो थेवबो मोदैया थाबथानो हायाखै आरोना बोहैलांदो गुंदायबो ओंखारलांदो एसे दुखु मोनखायो होनलाय ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि नायाखैब्ला नायहैदो मोजां मोनगोन सिनेमाखौ जोबोर मोजां मोनदों आंबो ओमफ्राय आरो लास्ट मोनसे गान दङना सल' आं बेखौ जोबोद मोजां मोनदों माने बे सल'आ सिगांनिनोखामोनदां आरोना पुरुना सल' बिग्राय बिमाना जोबोर मोजां मोनदों आं बे सल'आवबो आरो जोबोद गाबनो ओंखारदों लास्ट जोबनायाव मोनसे सल' दङना बेयाव आरोना गोजाम सल'खा बियो ओमफ्राय बेयावहाय सिनेमायाव लादों जोबोर मोजां जादों रियेल सिनेमाजों रियेल स्ट'रि आरोना जियानो जादोंला नोंथांमोननो खोन्थाबाय माबायदि नोंथांमोना नायहैदो आंनि खुगानिफ्राय खोनासंस्लायस्लाय नायबाथाय बांसिन मोजाङै मोनथिगोन आंबोथ' दायो मोजाङै बुजायनो हाला आरो फिल्मखौथ' दिन्थिनो हाखाया नालाय सिनेमाखौबो लानो हाखाया ओमफ्राय मानसिफोरखौनो एसे लालाबायदों आरोना आङो बेखायनो ओमफ्राय लोगोफोर माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो नोंथांमोनाबो नायाखैब्ला नायहैदो अननानै मोजां सिनेमा जोंनि हारिनि सिनेमा बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना बेनोमोन आंनि भिडिअआ नोंथांमोनजों शेयार खालामनाया ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनानै होदो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान नायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर बिदिब्ला बाय बाय नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन